हाग्रामा सारखौ जों सरखार खालामनांगौ। हेलौ रायजोफोर, नोंथांमोना दा बावैसो ससे भिडिअ क्लिप नुनायखौ नोंथांमोना मिथिगौ ना? बिथाङानो जाहैबाय BPF दोलोनि अमेननि प्रेसिडेन्ट निसिमा ओनसोलनि आरो बिथांनि मुङा जाहैबाय जसना नार्जारी। खोथाया जाहैबाय मा? खोथाया जाहैबाय बिथांजोआ सासे मिस्ट्रेसबो मावो दै। बेखौ लानानै खोथाया जोंनाव नैबे सोंलु फैयो, बिथाङा सासे मास्टारबो अंगनामादिनि। बे सोरखारि मास्टार साख्रिखौ लानानै दिनै बिथाङा पलिटिक्सआव ओंखारबाय। सासे मास्टार मानसिया, सोरखारि साख्रि गोनां मानसिया पलिटिक्सनि केम्पिं खालामबायनो ना गथ'फोरखौहाय सोलोंथाइ होनो? खोथाया जाहैबाय बे। नोंथांमोननि गोसोआव मा सोंलु फैयो बेखौ नोंथांमोना कमेन्टआव फोरमायनो दाबाव। आंथ' बे बाथ्राखौल' सोंथि खालामबाय आंनिफ्राय, बिथाङा सासे मास्टार जानानै पलिटिक्सआव ओंखारनो नाङामोन। माने पलिटिक्सआव ओंखारोब्ला गथ'फोरखौ फोरोंनो थाखाय समानो गैया जायो, नोंथांमोना मिथिखागौ। दा बिथाङा पलिटिक्सआव ओंखारबाय आरो नोंथांमोना आं खोन्थाखाबायबो, बिथाङा अंगनामादिनि सासे मास्टार। दायो बिथाङा BPF दोलोनि आइजो गांखंनि प्रेसिडेन्ट जाहैबाय बियो। दा पलिटिक्सनि मिटिं खालामगोन ना गथ'फोरखौसो सोलोंथाइ होगोन नैबे आरो। नोंथांमोना बाखिखौ कमेन्टआव फोरमायदो। आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनोब्ला शेयार खालाम। जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपआ 715था दङ। जों बेखौ डाटा कालेक्सन खालामजोबनो मोनबाय। बे 715थानि डाटानि कालेक्सननि मेम्बारफ्रा टटेल 9416 जन। टटेल बेयाव जाहैबाय सोरबा BPF, सोरबा BJP, सोरबा कंग्रेस। दानिया जों बेनिफ्राय मोनसे जोङो थख' जोंनि BPFनि मानसिफ्रा बेसेबांबा होननानै जोङो आलदायै सारमोननि खोथा होनाय बायदि जोंनि मानसिनि थाखाय सारमोना जेरैबायदि खोथा होदों बे मानसिखौ जों कालेक्ट खालामनानै मोनबाय। टटेल जोंनि मानसिया 4500 जन। जोंनि बे एक्टिभ सेल्फ हेल्पनि मेम्बारा बेजों लोगोसे आरोबाव बे 4500 जाबाय अलरेडि रेजिस्टार पार्टि सेल्फ हेल्प ग्रुपनि सार बियो। ओमफ्राय बेजों लोगोसे इनएक्टिभबो दंबावो। बे इनएक्टिभफ्राबो दा जोङो कालेक्सन जानानै फैगासिनो दं। टटेल जोंनि निसिमा हालामाव उमेन्सफोरनि भटारफोरखौ नायोब्ला, जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि भटारखौ नायोब्ला जोंनि BPFनि मानसियानो बांसिन होननानै दिनैनि गेजेराव जों मिथिनो मोनबाय। आंनि फोसावनाया बेनो, नोंथांमोना उनफिननो नाङा जे जाहाथे गुबुन मानसिफ्राबो जोंहा ग्रुप गैया होननानै नोंसोरबो बेखौ डाउट जानो नाङा। जोङो अलरेडि बेखौ जों रायज्लायजोबखाबाय। जोंनि साफ्रोमबो ग्रुप गैयै मानसिखौबो जोङो सिरियालै जोङो खाथायाव जों रेजिस्टाराव जोङो बोखांबोगाबाय। जों साफ्रोमनोबो अनसुंथाइ होगोन। अनसुंथाइ होनांगौब्ला जोंहा मा नांगौ? 1 नाम्बार जोङो हाग्रामा सारखौ जों सरखार खालामनांगौ। नङाब्ला जोंनि थांखिफ्रा जानाय नङा। बेनिखायनो आङो निसिमा उमेन्सनि आफादगिरि जानानै जोंनि उमेन्सफोरखौ एक्टिभै आरोबाव खामानि मावनो थाखाय आङो खावलायबाय। हामबायसै।